मेटखौ लेंदों बा लेंनो गोनां जादों आंहा जिहेतुके बिटिसिनि दानि इएम राकेश ब्रह्म बिथाङा दाखालि आंनि सायाव जा नंथारै असैध्य आंखौ अपमान होनो थाखाय जे बांसावदों बिथाङा आंखौ बुंदों बले आं मोनसे समाव हिन्जावनि दावराव दावसियाव सेन्देलनि माहाला गानहोजादों। दा बे बिराद मिथ्या खोथा अयनाय बाथ्राथार बियो, बेहा जेबो भित्ति गैया। आरो बिथाङा आंखौ बुंबोदों जे आंनो जौ फाग्ला, जौ लोंनानै लामायाव गोलैनानै थायो। बिराद मिथ्या खोथा। बियो 7 बोसोर 7 बार जोनोम लाबाबो बेखौ प्रुफ खालामना होनो हाया। हिन्जावनि दावरावनिबो बियो 7 बार जोनोम लाबाबो बियो होनो हाया। आरो बिथाङा बुंबावदों जे आं होनो आंनि सासे स्टाफखौ सोरखौबा जिनाहारि खालामनाय, बेफोरबो गासिबो बेनि आंखौ अपमान होनो नागिरनायनि थाखाय बानायनानै साजायनानै बुंनाय बाथ्रासो। बेवहाय जेबो सैथोथा एबा भित्ति गैया। दिनै बिथांनि बे बुंनायनि सायावनो आङो माखासे खेंफोरथि एबा क्लेरिफिकेसन होनो दिनै सानदों। आरो बे हिसाबै आं रायजो राजाखौ खावलायगोन, नोंथांमोनहा जेब्लाबो सैथोखौ जुक्तिखौ बिसार खालामनानै निस्सय नायगोन आरो गनायथावबा गनायगोन, गनायथावाबा हयथ' गनायनाय नङा। थांनाय 18 आगस्टआव आङो बिथां प्रमद बर'खौ बिटिसिनि आन्डाराव 2003नि बिटिसि जे एकर्ड जादों बेनि 6 सिडिउलनि गासिबो प्रभिजनफोरखौ लाबोनानै खामानि मावफैनो हायाब्ला एपइन्टमेन्ट होनाय, स्किम सेलेक्सन होनाय, ग्रेन्ट होनाय बेफोर खामानिखौ मावफुंनो हायाब्ला 31 डिसेम्बरनि गेजेराव नोंथाङा रिजिगनेसन होनांगौ। मानोना नोंथाङा जेबो खामानि गैया। बे आं डिमान्ड होदोंमोन। बे डिमान्ड होनायनि फिननायखौ दिनैसिमबो प्रमद बर' बिथां एबा इउपिपिएलनि रावबो दैदेनगिरिया दिनै जुक्ति होनानै मोजाङै रिप्लाइ होआखै। नाथाय बिथांनि जानानै माखासे बेलबुं मानसिफोरा बा राकेश ब्रह्मआ होदों। उदालगुरि डिस्ट्रिक्ट इउपिपिएलनि आफादगिरि बिथां रबीन्द्र बसुमतारिया जा माने खेंफोरथि होदों बियो मोनसेबो जुक्ति गैया। आं बुंनाय, आं सोंनाय बाथ्रानि जुक्तिजों लोब्बा थानाय मोनसेबो फिननाय बिथांमोनहा होनो हायाखै। रबीन्द्रनाथ बिथाङा आंखौ बुंदों नेहाद लावखारनि समान। नंगौ, बिथाङा आंखौ लावखार बुंनो हागौ। भगबान श्री कृष्णआबो मोनसे समाव लावखारमोन। बे लावखार अबस्थायाव भगबान श्री कृष्णआ बेसेबां असुर दानबखौ बुथारामोन बिथाङा मिथिगौ? खागासुर, बकासुर, कालिय जिबौ आरो गोबां असुरफोरखौ दानबफोरखौ बियो लावखार सासे गथ' जानानैबाबो बुथारबोदों। दिनै बे अमर सिंह ब्रह्मआ लावखार गथ' जानो हागौ, नाथाय दिनै बर' रायजो राजानि गेजेराव जे असत्य, जे नंखाय फालानानै देशखौ सालायदों, दिनै बिटिसिनि गासिबो क्षमताखौ दिनै असमिया गभर्नमेन्ट हिमन्त बिश्व सरकारनाव हरजोबनानै दिनै रायजो राजाखौ नंखाय फाला ओरैनो थगाय दोनदों। बे सैथो बाथ्राखौ रायजोफोरनि सिगाङाव आं जेब्लाबो बुंबाय थागोन जाहाथे रायजो राजाया मिथियो। दिनै राकेश ब्रह्मआ लाजिथाव मुगैथाव नंथारै खोथाखौ बुंनानै बिथाङा सानदों हयथ' बिदि बुङोब्ला अमर सिंह ब्रह्मआ सैथो खोथाखौ बुंनायनिफ्राय जानगाराव थागोन। बे साननाया राकेश ब्रह्मनि बिराद गोरोन्थि। राकेश ब्रह्मआ मा मानसि बियो जिबनावबो हयथ' आंनि बेकग्राउन्डखौ मिथिया, आं मा रोखोमनि मानसि बिथाङा मिथिया हुसियानो सा साग्लाव इमसनेलि हयथ' सोरनिबा थुनायाव, हयथ' प्रमदनि थुनायावबो जानो हागौ, उरखाव गोरा ब्रह्मनि थुनायावबो जानो हागौ, बिथाङा जानला मोनला फाग्लामि खोथा बुंलाबायदों। राकेश ब्रह्म, नोंथाङा आंनि सोमोन्दै मा मिथिगौ? अमर सिंह ब्रह्मआ क्लास 1 निफ्रायनो सासे मेधाबि स्टुडेन्ट। दतमा हायार सेकेन्डारिनि बै समाव हाइ स्कुलमोन, बेनि सासे मेधाबि ब्रिलियन्ट स्टुडेन्ट, मेरिटरियास गथ'। 1978आव बे अमर सिंह ब्रह्मआ 2 लेटार लानानै 71% लानानै कटन कलेजाव फरायहैयो। बिथाङा उनावहाय 86आव बिएससि पास जायो। आंनि गासिबो माने कलेज लाइफआ कटन कलेजाव। नोंसिनि मुसलपुरनि जितेन तालुकदार बै समाव
थैलांबाय बिथाङा महम्मद बर'मोननावसों हरिहर बसुमतारी मोननावसों दीपक बसुमतारी आदानावसों अमर सिंह ब्रह्मआ माबायदि मानसि आंनि बेकग्राउन्डखौ बिसोरबो बुंगोन दिनै सोङोब्ला दा नोंथाङा जेबो मिथियालासेनो एकदम माने लेखा रोंथारैनि परिचयखौ बोरै होखो नंथारै मिसा खोथाजों बोरै आंखौ दाथुमनानै नोंथाङा दोननो नाजादों खबरदार नों बिदिखौ दासान दिनै नों आंखौ जे मिसा मुगैजाथाव लाजिथाव पइन्टआव जेरै आंखौ चार्ज खालामनानै अपमान खालामदों प्रेस मिडियानि दारै ससियेल मिडियायाव बे नंखाय बाथ्रा बुंनायनि थाखाय आंखौ मानहानि नोङो आंनि जुक्तिखौ जुक्तिजों दानालासिनो माबोरै व्यक्ति चरित्रआव नों आक्रमण खालामखो मानो आंनि पार्सनेल केरेक्टारखौ नोङो एसेसिनेसन मानो खालामखो नाथ' बे मोन्थाय गैया आंनि पार्सनेल केरेक्टार बेबो सैथोखौ बुंब्ला मोनसे गनायथावामोन नोंनि खोथायाथ' मोनसेबो सैथो गैया राकेश ब्रह्म नों निजेखौनो साननानै नायसाय दिनै बुंनो गोसो गैयामोन आङो नोंनि खोथाखौ अब्लाबो रायजोनि मिथिसारनायनि थाखाय नोंनि सभाखौबो आङो मोननैसोखौ दिनै बुंगोन रायजोफोरनि सिगाङाव जाहाथे रायजोफ्रा मिथियो जे राकेश ब्रह्मआ मा प्रकृतिनि मा आखलनि मानसि बियो हाइ स्कुलाव फरायनाय समनिफ्रायनो मा आखलनि मानसिमोन नोंलाय आंथ' मिथिनो मोनदों नोङो सानसे समाव क्लास 9आव फरायबा मानसिफोरनि बोरमाखौ खावनानै जानानै बुजानानै नोङो खारनानै गुवाहाटीयाव थाहैदों गुवाहाटीयाव बाथौफुरियाव थाहैनानै नों बाथौफुरि हाइ स्कुलनिफ्राय 3rd डिभिजनाव नों मेट्रिक पास जादों बिनि उनाव नों पान्डु कलेजाव हायार सेकेन्डारियाव एडमिसन लादों बाहायबो नोङो जावले जावले फेल जादों उनावहाय नों न'आव फैदों न'आव फैनानै नोङो 2 नाम्बार दंफां बेफारि मावदों खमला फायखारि जादों मालाबा मालाबा पुलिसजों हमजादों बुजादों उनावहाय नोङो सानसेखालि शिवरात्रि दिनाव गुथा आरो गान्जा सोबनानै 6 मास नों फाग्ला जादोंना जायाखै राकेश ब्रह्म लाजिया नोंनि गेसाव गोफोनखौ बुंनो होदोंना राकेश ब्रह्म नोङो 6 मास फाग्ला जादोंना जायाखै ना दिनैबो बे फाग्लायानो खाराखै नोंलाय राकेश ब्रह्म नोङो उनावहाय नोंनि बिब'आ दिसपुर कलेजाव लांनानै एडमिसन हैदों बाहायबो नोङो हायार सेकेन्डारि क्लासखौ उथ्रिनो हायाखै बिनि उनाव नों दिसपुराव लास्ट गेटआव रुटि दखान बानायदों बे समाव जोंनि बिपिएफनि बिएलटिनि सेंग्राफ्रा कन्ट्राक्ट खामानियाव थांनायाव नोंनाव दखानाव रुटि जायै जायै उनावहाय नोंजों परिस्थ जानानै उनावहाय नोङो बिसोरजों कन्ट्राक्टर लासै लासै लाइनाव फैयो आरो हाग्रामा महिलारिनि आन्दाराव कन्ट्राक्ट मावनानैसो नोङो धनी जादों आरो बिनिफ्रायसो नोङो दिनैसिम बे पर्यायाव फैनो हादों राकेश ब्रह्म सैथोजों सोलियाबा नोंनि दानि बे इएम नों जे राजनितिखौ दफायनानै बिखा फोरदाननानै बुंदों सैथो गैयाबा सैथोनि सायाव नों जुदि सोनाराबा गाबोननो नोङो जस्लदगोन दाबो जों मिथिगौ नोंनि मसलफोराव नोंहा बेसेबां फिल्ड दं नों मिथिया सानदों राकेश ब्रह्म नोङो नगेन सासे लेखा गोरों नगेन बर' प्रफेसारखौबो नोङो माखासे जाहोननि थाखाय नों बेखौ गुन्दा लागायना होनानै बुहोदों मानो सासे लेखा गोरोंखौ जुक्ति खोथाफोर बुङोब्ला तर्क खालामोबा नोङो बुहोग्रा आंखौबो खाथियावबा नोङो हयथ' दिनै बुहोखांसिगौमोन नङा होमबा राकेश ब्रह्म बेनो नोंनि चरित्र बोरमा सिखाव लाजिया नोङो गावनि सभा चरित्रखौ बेसेबां सानदों नों जोंनिखौ नोङो तदन्त खालाम दतमायाव फैनानै सोंफै नोङो बबे जुगाव बबे दिनाव बबे गामियाव आङो सेन्देलनि माला गानहोजाया माब्ला बबे जायगायाव आङो जौ लोंनानै उन्दुनानै थाया राकेश ब्रह्म प्रमान होनो हागोन बेबादि नंखाय मिसायै आंखौ व्यक्ति सन्मान हानि खालामनायनि थाखाय नोंखौ आं दिनै गोबां थाखानि मान हानि गसर होनो दिनै रेडि ओंखारबाय आङो दिनैनि बोथोरावनो आङो बेनि केसखौ होगोन बेनि थाखाय नों साखाफारा जानानै थाखाय राकेश ब्रह्म खोथाखौ खुगाखौ दं होननानै जानला मोनला नों दाबुं दिनैसिम नोङो गोबां लिडारफोरखौ गाज्रि रायबाय सानसुमा बुजायबाय दावराव देखायखौबो नों गाज्रि रायबाय हाग्रामा महिलारिखौबो नों गाज्रि रायबाय नों रायै सोर दंबावो आरो नोंनि रायनायनि भाषाया मोनसेबो सभ्यता गोनां सभ्य मानसिनि बाथ्रा नङा असभ्यनिसो बाथ्रा जोब नोंना राकेश ब्रह्म नों सासे लेखा रोंदों माने मेट्रिकल पास नों जेबो भद्रतानि सोमोन्दै मिथिया नों जेबो पलिटिकेलनि सोमोन्दै मिथिया नोंनाव नैतिक गियानाबो निश्चय समाज चरित्रआबो मोजां नङा नंखायनो बेबादि भाषाया नोंनाव फैयो
नों सानदों नामा जे अमर सिंह ब्रह्मखौ बेबायदि बुङोबा नोंनि सैथो खोथा बुंनायनिफ्राय जानगार होनो हागोन खबरदार डोंट थिंक इट डोंट एक्सपेक्ट अमर सिंह ब्रह्मआ बेबायदियाव साइलेन्ट थाग्रा नङा सैथोजों जुजिग्रा बर'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि शिशु एखेलगे बर'फाजों जोङो कटन कलेजाव इउनिभार्सिटि साइन्स फरायनाय मानसि आङो बिनि उनाव आङो एमए पास जादों बिनि उनाव आङो बिएड पास जादों I am the one of the most successful block elementary education officer during my period कसुगावआव फै कसुगाव आनसलिकआव सों नोङो मूर्ख कसुगाव आनसलिक एपसआव सों आं माबादि अफिसारमोन दिनैसिमबो कसुगाव रायजो राजाफ्रा आफसोस खालामो बिनि उनाव आं गसाइगावआव बिअ जाहैदों गसाइगावनि स्टाफ गसाइगावनि रायजो मास्टारफोरनाव सोङै राकेश ब्रह्म मास्टारफ्रा अफिस स्टाफआ मा सार्टिफिकेट होयो दिनैसिम बिथांमोनहा आफसोस खालामो बले सारबादि आरो जोङो अफिसार जिबनाव मोनला आंनि बे साक्सेसफुल गुड एडमिनिस्ट्रेटर बे एथ' मोजां नाम सुनाम मोननाय बे नामखौ नोङो दिनै नंखाय खोथा असैथ' खोथाजों आंखौ दानख्लायनो नागिरदों नङा होमबा राकेश ब्रह्म जाफुङा सैथोआ जेराव गैया बे मालाबाबो देरहासारा नोंनो असैथोजों सोलिनायनि बावला नोङो जलदब गोलैनोसै दिनै नोंनि एगेन्स्टै नोंनि समस्थिनि मानसियाबो दिनै गासिबो बिर'धि नोंनाव लोगोआनो गैला नों लाजिया नोङो सोर दंबावो नोंजों सासेल'सै नोंजों बापन बर' होननायल'सै बाद बाखिया गासिबो नोंजों आलादा जाजोब्बाय नोंनि सभाब चरित्र थिग गैयिनि थाखाय नोंनि खोथा बाथ्रा थिग गैयिनि थाखाय राकेश ब्रह्म मानहानि गसराव गसंनो थाखाय राजि जादों नोङो आं नोंखौ वार्निं होबाय दिनै दा आङो रायजो राजा बिथांमोनखौबो खावलायो सासे इएम जानानै रेसपन्सिबल गभर्नमेन्ट दायित्व लानानै रायजो बेंनायनि दायित्व लानानै सासे इएमआ बेबादि बाथ्रा बुंनाया बेबादि इएमखौ बेबादि लिडारखौ लिडार होननानै बोरै गनायनो हायो बोरै बर'लेण्डखौ सालायगोन बेलाय बे राकेश ब्रह्मआ बेबादि गुनजों बेनो नामा इउपिपिएलनि आदर्श नीतिया इउपिपिएलआ ना बेबादि गुन्दा प्रकृतिनि लागाम गैयै खोथा बुंग्राफोरानो बेनो लिडारफोरनि चरित्र नामा बा बेबादिखौसो लाय होयो नामा बेबादिखौसो लिडार होननानै सानो नामा इउपिपिएलआ दिनै इउपिपिएलनि दैदेनगिरियाबो लाजिनो गोनां आरो बेफोरबादि लिडारखौ थाबैनो एक्सपेल खालामनानै बिनि इएम पदखौ खारिज खालामनांगौ सिफायनांगौ बेखौ बेबादि थायोबा पार्टियाबो दुरनाम जायो जाथियाबो दुरनाम जायो गभर्नमेन्टआबो दुरनाम जायो गतिके आं खावलायो दिनै बे प्रेस मिडियानि दारै इउपिपिएल दोलोआ थाबैनो बेफोर गासिबो मेटार आंनिल' नङा गुबुन गुबुन समनिफ्राय राकेश ब्रह्मआ जेफोर प्रेस स्टेटमेन्ट होबोदों बेखौ मोजाङै बिसार खालामनानै बेनि बुंनाय बाथ्राफ्रा मोनसेबो जुक्ति गैयै आरो असाध्य प्रकृतिनि बेनिखायनो बेखौ बेबादि जानला मोनला पार्टिनि जानानै खोथा बुंनायनि थाखाय इएम जानानै खोथा बुंनायनि थाखाय बेखौ दिनै एक्सपेल खालामनानै बेनि इएम पदखौ थाबैनो बेखौ माबानांगौ खारिज खालामनांगौ खतन खालामनांगौ बिपिएफ दोलोखौ मानसि बुथारग्रा पार्टि होनबावदों बिनि सायाव एसे बुंगोन नामा बेथ' खर' गाज्रि फाग्लानिनो बाथ्रा राकेश ब्रह्मआ बै समाव जे हायार सेकेन्डारि फेल जानानै गुथा गान्जा सोबनानै जे खर' गाज्रि जादों बे खर' गाज्रियानो दासिमबो हयथ' मोजाङै खाराखै नंखायनो बेबादि बुंनो हागौ दिनै बिपिएफआ बुथारग्रा मानसि बुथारग्रा हानजा बा पार्टि बोरै बुंनो हागौ मा प्रमाण दं बेहालाय नोङो प्रमाण होनो हागोन राकेश ब्रह्म सोरखौ बिपिएफआ माला बुथारामोन बिसोरथ' नागारनाय नङा दिनै बिपिएफआ निश्चय बिथांमोनहा अलरेडि गोबां थानायाव केस होबाय आं खोनादों बे केसफोरखौ जुजिनो बियो साखाफारा जागाथों बेबादि दिनै एसे पावाराव मोनदों होननानै जानला मोनला गुबुन पार्टिखौबो बखिलाबायनाय बे बिराद मुगैजाथाव हाबा आरो सासे इएम जानानै बेबादि जानला मोनला अगणतान्त्रिक खोथा आनपार्लामेन्टारियान वार्डफोर बाहायनाय बे जोबोद मुगैथाव आरो लाजिथाव आरो बेफोरबादि मानसिखौ इएमआव दोननायनिखौनो जुक्ति गैया इउपिपिएलआ जुदि इउपिपिएलआ मोनसे मोजां राजनिति हान्जाबा राकेश ब्रह्म बादिखौ थाबैनो एक्सपेल खालामनांगौ आरो नङाबा इउपिपिएलनि अबस्थायाबो खिन्थु गाज्रि जागोन